दिनै जों फुङाव जोंनि मोनसे समनि मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि गाहाय नेहाथारि सार फोजोंसार नार्जारिनि खौरां हरनाय लोगो लोगो जोङो मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनिफ्राय थांनानै प्रेमा बसुमतारीनि न'खरनिफ्राय मासे बार्किं डियारखौ जों रेस्किउ खालामो आरो बेनिफ्राय लोगो लोगो जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे जोंनि मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिनि माखासे कनजारभेसन भलन्टियार बिथांमोनजों जयै जोङो फुयाफारा रेन्जनि सिङाव थानाय टेकलाय दैमा एरियायाव थांनानै जोङो बेखौ जयै रिलिज खालामो आरो बेफोरबायदि खामानिखौ जों मानास मावजिगेन्द्रि इक'टुरिज्म ससाइटिया 2003 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम हर सान जिरायालासे जों हाबा मावगासिनो दङ आरो उनावबो मावलांबाय थागोन। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।